खुलुमबाय लोगोफोर आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय। नोंथांमोनाथ' गोबाङानो मिथिगौ हाग्रामायाव जिनाहारि होननाय मोनसे बर'नि फिल्म दङ। बे फिल्मा जाहैबाय बिथां जोंदाव बड'सानि। दा बाथ्राया जाहैबाय मा बेखौ जोङो दा नुनो मोनसिगोन, गोबाव नेनायनि उनाव नुनो हानाय जासिगोन। दा नुनो हानाय जायोबा बेखौ मायाव नायनांगोन आं नोंथांमोननो फोरमायलांगोन। बेखौ नायनो थाखाय नोंथांमोननो निउबो एप नांगोन। बे निउबो एपआव नोंथांमोना 50 रां होनांगोन। बेनि प्रसेसखौ फार्स्ट टु लास्ट आङो बे भिडिअनि गेजेरजों होलांगोन, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासे नाय। आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला नोंथांमोना लाइक खालामना होबानो जाबाय आरो गोबां बर' मानसिफोरनि गेजेराव शेयार खालामना हो। गोबाङानो नेनानै दं बे फिल्मखौ नायनो थाखाय, जाहाथे बिथांमोना माबोरै नायनो हायो बिनि प्रसेसखौ मिथियो आंनि भिडिअनि जोहै। बेखिनिखौ आं नोंथांमोननियाव खावलायनाय थाबाय आरो। थ' भिडिअखौ जागायनोसै। थ' गिबियावनो नोंथांमोना प्ले स्ट'राव थांबानो जाबाय। प्ले स्ट'राव थांनानै नोंथाङा सार्च खालामनांगोन। बेयाव सार्च खालामना होबानो जाबाय निउबो NEWBO होननानै लिरनानै सार्च बटनाव थुना होबानो नै बिदि ओंखारगोन निउबो। बेखौ दा आंनियाव अपेन नुजादों ना, अपेननि सोलाय इनस्टल नुगोन। आंनियाव दंखायो नालाय अपेनल' नुजादों नै। नोंथाङा उनाव अपेन खालामहैबानो जाबाय। बेनि उनाव फन नाम्बार मोनसे बिगोन, फन नाम्बारखौ होबानो जाबाय। फन नाम्बार होनायनि उनाव OTP मोनसे फैगोन। OTPनि थाखाय दसे नेथ'नांगौ जागोन आरो। नै आं दा आंनि फन नाम्बारखौ होग्रोना लानोसै। फन नाम्बारखौ होबाय आङो, नै थुगासिनो। फन नाम्बारखौ थुखांनानै नोंथाङा नै गोसोम माबाखौ दांना होबानो जाबाय, भेरिफाइ फन नाम्बार होननायखौ। बिनि उनाव दसे लड जाखांनानै बै फन नाम्बाराव मोनसे मेसेज फैगोन। बेयाव मोनसे सिक्रेट नाम्बार एबा OTP थागोन नै बिदि। बिनि उनाव नोंथाङा OTPखौ बैयाव होना होबानो जाबाय आरो। OTPखौ नै हारसिंनो डिटेक्ट खालामगोन। बिनि उनाव बिदि ओंखारगोन इमेलनि बाथ्रा, बेयाव नों नेभारखौ थुना होबानो जाबाय। बिनि उनाव नोंथाङा अपसनफोरखौ नागिरनानै नोंथाङा निउबो एपखौ नागिरना दिहुनग्रोदो। नै निउबो एपखौ थुना होबानो जाबाय। बेनि उनाव नोंथाङा फैसा होनानै नायनो हासिगोन। नै निउबो एपआ लड जागासिनो। गिबियावनो नुगोन नों हाग्रामायाव जिनाहारि होननाय नै फिल्मनि सावगारिखौ नुखाबायानो नोंथाङा। बेयाव नोंथाङा खनसे दांनानै होबानो जाबाय। दांना होबाथाय नै सिन खारबाय थानाय नुदों ना, रेन्ट फर 50 रुपिस। बेयाव थारमाने नों 50 थाखानि भारा लानो नांगोन बै निउबो एपनिफ्राय। नोंथाङा सानथाम नायनो हागोन, सानथामनि गेजेराव नायजोबनांगोन। नै बेयाव थुना होनाय लोगो लोगोनो बिदि फैगोन। बेनि उनाव नै इमेल मोनसे बिगोन, फन नाम्बार बिगोन, खारन आं दहाय फन नाम्बार होखाबाय, बेखौ होबाय। बेनि उनाव इमेलखौ होनांबाय नों मोनसे, जायखिजाया मोनसे नोंनियाव थानाय इमेलखौ होना होबानो जाबाय नोङो। इमेलखौ थुखांनायनि उनाव नोङो नै खायमा आखराव प्रसिड थुना होबानो जाबाय, PROCEED खायमानिखौ प्रसिडखौ थुना होनाय लोगो लोगोनो नोङो माबे एप्लिकेसनजों होगोन बेयाव थांसिगोन। नै दानिया नों मादो होगोन, फनपेदो होगोन ना मायबा गुबुन गुगोल पेफोरदो होनो ना UPI दो होनो। आं दा जायखिजाया फनपेजों होगोन नालाय UPI फनपेआव थुना होसिगोन आङो। नै UPI फनपेआव थुना होनाय लोगो लोगोनो UPI फनपेसिम रिडाइरेक्ट जालांगोन आरो बेयो। रिडाइरेक्ट जालांबाथाय नै आं थुबायना UPI फनपेआव, नै लड जागासिनो। लड जानायनि उनाव बै फनपेआव थांसिगोन बियो। फनपेआव थांनायनि उनावथ' नोंथाङा फनपे बाहायखायोबा आरो बोरै फैसा ट्रेन्सफार खालामो, बोरै UPI पिन होनानै बोरै माल बुस्थु बायो बेखौथ' नोंथांमोना मिथिखागोन। बेखिनियानो आरो प्रसेसा। बेनि उनाव नै 50 रुपिस फैबायना, नै रेजर पेन हरनाय जासिगोन बियो। बेनि उनाव नोंथाङा थुना होबानो जाबाय आरो। होमबानिया रिडाइरेक्ट जानानै फैसाया दानजालांगोन। नै आंनिया कानेक्टिं जागासिनो। नै दा नै साक्सेसफुल जाबाय। साक्सेसफुल जानानै माने फैसाया दानजालांगोन आरो। साक्सेसफुल जानानै दानजालांबाथाय नै बेफोरबायदि जाफिनगोन। बेफोरबायदि जानायनि उनाव नोंथांनिया माबाया नायजासिगोन आरो, बे फिल्मा नायजासिगोन गोदाना। नै दान ओंखारबाय बै निउबो एपआवबो। दान ओंखारनाय लोगो लोगोनो आरो टेनसनथ' गैला, नोंथाङा नायनो हासिगोन। आं स्क्रिनशट मारदोंमोन, नै स्क्रिनशट मारनायखौ नुदों नोंथाङा। दानाव थुना होबानो जाबाय नोंथाङा। दानाव थुना होनानै नै नायनो हानाय जासिगोन। बै रेन्ट फर 50 रुपिसआ बेयाव दा नै वाट्स एक्सपायार्स इन 3 days जासिगोन। होमबानिया नों सानथामनि गेजेराव नायना फोजोबनो नांगोन आरो, नङाबाथाय बे बायनाया केन्सेल थांगोन। जेनेबा दिनै नायोबाथाय नायजोबनो हाबाय, दिनै नायजोबनो हायाबाबो फैगौ सानथामनि गेजेराव नोंथाङा नायजोबथारनांगोन आरो। बेखिनियानोसै प्रसेसा। नोंथाङा आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा आरो लास्टहालागै नायबायबा गोजोननाय थाबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। बेफोरबायदिनो मोजां मोजां इनफरमेसन भिडिअ नोंथांमोना मोनबाय थागोन। खुलुमबाय।